बैसागुआ जोंनि मोनसे गोदोनिफ्रायनो फालिबोनाय जर'खा फोरबो, जेरावनाखि गोथौ सान्थौआ हाबनानै दङ। बे बैसागुआवनो जोंनि धोरोमारि सान्थौ, मिथिंगायारि सान्थौ, आध्यात्मिक सान्थौ, मोनफ्रोमबो सान्थौआ हाबनानै दङ। गोदो बैसागुखौ जोङो जोंनि उन्दै समफोराव जों नुबोदों। दिनै 100 बोसोर सिगां, 200 बोसोर सिगां माबायदि जायोमोन जों मिथिनो मोना। नाथाय जोंनि समाव जों जि नुबोदों, बै समनि बैसागु मोसानाया जोबोरै मिथिंगाजों सोमोन्दो थानाय मोनसे बैसागुमोन। मेथाइ खननायावबो बिब्दिनो गोसो थोलायनाय मेथाइ खननाय, मिथिंगाखौ मोजां मोननाय मेथाइ खननाय, हारिमुखौ मोजां मोननाय मेथाइ खननाय, बेबायदि बेरखाङोमोन मेथाइयाव। आरो दामनाय देनायाबो आखाइजों बानायनाय दामनाय देनाय, आखाइ खबनाय, गरखा दामनाय, मिथिंगाजोंनो माने सोमोन्दो थानाय दामनाय देनाय, बेफोरजोंनो एकदम मोनसे नेचारेल वे बेजों मोसानायखौ, रंजानायखौ जोङो नुबोदोंमोन। आरो बै समाव जे सेथि सानाव गेदेरफोरखौ खुलुमनाय, इसोरखौ सिबिनाय, गामसा गोदान, दखना गोदान, जि गोदान गाननानै आलासि जाहैलायनाय, मान होलायनाय, बेखौ जों नुबोदों। जोबोरै गोसो गोथारै फालियोमोन। आरो मोनसे बाथ्राखौ जोङो नुबोबावदों, बे जाहैबाय जोंनि बर' आइजोफ्रा बिराद सोलो गोनां मोनसे हारि। बे बर' आइजोफ्रादि मोनसेल' रोखोमनि माइरंखौ गावनि सोलोजोंनो बायदि रोखोमनि फिथा, सौराय, एन्थाव सावनानै जोंनो जाहोयोमोन। बेयावबो मोनसे साइक'लजि हाबनानै दङ। जोंनि बर' बिमानि जि सोलो, बेखौ जोङो फोथांनानै जों लाखिनांगोन। बुहुमाव जोङो गोसार होनांगोन। मिथिंगाजों सोमोन्दो थानाय, साइक'लजिजों सोमोन्दो थानाय जेरैबायदि बैसागु जानाय खान्थि, बेखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन। दिनै जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा फिथानि नामखौनो मिथिला, सिथावनि नामखौ मिथिला, एन्थावनि नामखौ मिथिला, गेदेरफोरखौदि खुलुमनांगौ बेखौ बावलांनो हमबाय। आरो आखाइ खबनानै, मेथाइ खननानै, गरखा दामनानै मोसानाय, बेखौबो जोङो खमसै नुनाया, डाइभार्ट जालांनो हमदों। रेडिमेड मेथाइजों, मबाइलनि मेथाइजों मोसानायखौ जोङो नुनो मोनदों। जायनि जाहोनाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि सोलोआबो खमायलांदों। बै समाव सेंग्रा सिख्लाफ्राबो सोलो दङमोन, जे गावनो मेथाइ खननानै, गावनो मोसानानै, गावनो सुजुनाय मेथाइ, गावनो आखाइ खबनाय, बिराद सोलो दङमोन। आगर एरनाय, जि दानाय, माने साननैसोनि गेजेरावनो आर'नाइ दानाय, बेबायदि सोलोआ दंमोन। नाथाय बे लासै लासै गोमालांनो हमदों। दिनै जोङो रेडिमेड फर्माव गासैखौबो जों नुनो मोन्दों। बे जोबोरै दुखुनांथाव होननानै जोङो बुंनांगोन। दा गोदोनि जि मोनसे साइन्सजों सोमोन्दो थानाय, मिथिंगाजों सोमोन्दो थानाय बैसागु खुंनाय फोरबो, बेखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय दिनै खासिया बे गामियाव बैलासिम आफादादि खुंदों, बे रोखोमै जों खुंनांगोन। सानथामनि हाबाफारि, साननैनि हाबाफारि लानानै खुंनांगोन। बेयाव मोनसे बाथ्राखौ आं बुंबोबाय थादों, जे फिथाखौ बोरै सावो, मानिफ्राय जागायनानै बोरै सावो, बेनिबो मोनसे कम्पिटिसन खालामनांगौ बे बैसागु मेला खुंनायाव। अब्लासो जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा बेखौ रोंगोन। दिनै जोंनि गथ' गथायफ्रा मानो ड्राग एडिक्टेड जादों? बिनि गोबां जाहोननि गेजेराव जे फिथा सौराय जायैनि मोनसे जाहोन, जे फिथा सौरायखौ जाला नालाय, बियो लामा सामायाव मोननाय रेडिमेड पेकेटाव मोननाय माने जि मेथाइ, बेफोरखौ जायो। आरो फास्ट फुड बेफोरखौ जायो। लोगोसे मा जायो, जे बिसोरनि उदैया जिहेतु खालि थायो फिथा सौराय जायैनि थाखाय, बै समाव बिसोरो जायखौनो मोनो बेखौनो जायो। आरो बै समाव जुदि फेग्रा मुवाखौ मोनफ्लाङोब्ला बेखौबो जायो। दा बेनिखायनो जोंनि आबैमोननि, जोंनि आइमोननि सावनाय फिथा सौरायखौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जायोब्ला लामानि फास्ट फुडखौ जानो गोसो जानाय नङा, ड्राग एडिक्टेड जानाय नङा। बेयाव आंहा फोथायनाय दङ। बुहुमनि गेजेराव, बे बुहुमाव बर'फ्रानो बयनिख्रुइ मोनसे साबसिन हारि होननानै आं फोथायो। मानो होनब्ला जोंनि बर' आइजो बायदि समायना आइजो बे बुहुमाव गैया। आंनि फोथायनाय बियो। दिनै जों नुदों बर' आइजोफ्रा बिहामजो पार्टि, बुरि पार्टि, सिख्ला पार्टि, बिसोरो बेसेबां गोजा गोमो गोथां
दख'ना जोमग्रा गाननानै गस्ला गाननानै मोसादों बिराद माने नेचारेल मिथिंगाजों सोमोन्दो थानाय बिराद समायना आरो बेयाव मा जादों जोंनि मिथिंगाया आरो साबसिन महर लाबावदों समायनासिन जाबावदों बेबायदि साबसिन महरखौनो जोंनो नांगौ जोंनो बयनोबो इनार पिस नांगौ जोंनि गोसो सिङाव मोनसे गोजोननाय नांगौ दा बे गोजोननायखौ मोननो थाखाय बे बैसागु रंजानाय बेखौ जोंनो नांगौ जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जिहेतु दायो नोंथाङा बुंनाय बायदि रेडिमेड सिस्टेमाव जेरैबायदि खारलांबाय थादों दा बे जुदि थायोबा जोंनि जि गुबै हारिमु बियो फोथांनानै थागोन ने बे थांना थागोन ने आंनि नोजोराव जोंनि जि अरिजिनेलिटि बियो खहा जागोन दा अरिजिनेलिटिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोंनि आफादफोर बिदिनो क्लाब आरो दुलाराय बर' फरायसा आफादफ्रा खामानि मावगासिनो दङ जोंनि गथ' गथायफ्रा माने मेथाइ लिरनो बावलांगोन मेथाइ खननो बावलांगोन दामनाय देनायखौ बावलांगोन माने गोबां जोंनि जि नंगुबै आखुथाय बेखौ बावलांगोन आरो बेबादि थांबाय थायोब्ला दा बेखायनो जोङो बेखौ फोथांनानै लाखिनो थाखाय राहा लानांगौ गोजोन्थों गिबियावनो दामनायगिरि बयनिसिमबो गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय थाबाय आसा खालामो गोदान बोसोरा बयनिसिमबो मोजां मेसेज लाबोगोन होननानै खासिया सुखा फैलासिम आफादा रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै खुंगा 37थि रंजालि बैसागु फोरबो सानथामनि मेहेर गोनां हाबाफारि लानानै जोंहा खुंदोंमोन जोंहा दिनै जोबथा सान आरो बे जोबथा सानाव जोंहा मोनसे गेवलां मेल दङमोन आरो बे गेवलां मेलखौनो जोंहा बेखेवनानै होलांदोंमोन बिबि इन्जिनियार कलेजनि हेड एसिस्टेन्ट सोमदोन नार्जारी सार बिथाङा लोगोसे बे गेवलां मेलावनो जोंहा गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन डक्टर अजित बर' गसाइगाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल सार बिथाङा जोंहा गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन लोगोसे जर'खा आलासि महरै जोंहा बाहागो लाबावदोंमोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि सार बिथां बिस्वजित दैमारिया जायफोर सार बिथांमोना दिनैनि मेलाव फैनानै गेवलां मेलाव फैनानै बिबुंथि होलांबाय बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों जों गामिनि जिहेतु फरायसुला फरायसुलि एबा गार्जेनफोरा बिथांमोननि बिबुंथिखौ खोनानानै जों गामिनि इयुन जोलैया जाहाथे मोनसे मोजां सुबुं सम्पद जानो हायो बेखौ आं फैलासिम आफादनि जानानै हास्थायनाय थाबाय फैलासिम आफादनिफ्राय आं साबायखर बावो खासिया सुबा गामिनिनो बाथौ समाज बिथांमोनाबो जोंखौ माखासे मदद होदों लोगोसे गामि खाथिनि इन्टेलेक्सुवेल माखासेयाबो जोंखौ मदद होदों बिथांमोननिसिमबो फैलासिम आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय लोगोसे आं साबायखर बावनो सानबावदों खासिया सुबा फैलासिम आफादनिनो जोंहा माखासे बिबानगिरि बिथांमोनाबो गोबां खस्थ'नि गेजेरजों नैबे प्रग्रामखौ साक्सेस खालामनायाव मदद होबाय बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय